Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा फाइनाली Viva test date फैबाय नोंथांमोना एडमिट डाउनलोड खालामदो आरो लोगोसे जि नांगौ डकुमेन्ट्स दङ बेखौ लांफाथारनांगोन जुदि एसे गोरोन्थिबानो नोंथांमोना रिजेक्ट जागोन आरो साख्रि मोननाय नङा आरो बे Viva टेस्टआव पास जानाय लोगो लोगोनो नोंथांमोननि फाइनाल साख्रि रिजाल्ट थ' नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा मा पस्टनि आरो मा डिपार्टमेन्टनि जों गासैबो नायगोन A to Z बिनि सिगां जाय नोंथांमोना Bodo Job Info अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामनानै ला मानोना गोदान साख्रिनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोनगासिनो दङ प्लास BTC साख्रिनि कन्टेन्ट नोंथांमोना नेक्स्ट लारि मोनलांसिगोन दा एग्जामा BTC सेक्रेटारि पस्टआ फार्स्ट एबा 1 जुनाव जानो थांगासिनो दङ नोंथांमोना बयबो एडमिट डाउनलोड खालामदो टटेल 9000 सामथिं केन्डिडेट्स मोननाय जादों सर्सआव थ' नेक्स्टआव बेनिसाव डिटेला फैगोन दा जियानो जा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव दा जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बेनो जाबाय SLRC एबा ADRE 2.0 आरो बे जोबनाय लोगो नोंथांमोननि 3.0 भेकेन्सि 10,000 नि सायाव फैगोन दा फाइनाली ग्रेड 4 जायनिखि Viva टेस्ट नोंथांमोना होनो गोनां दङ तो बिनि अफिसियेल नोटिस फैजेनबाय नोंथांमोननि Viva टेस्टआ जागायसिगोन एबा डकुमेन्ट्स भेरिफिकेशन प्लस लोगो नोंथांमोननि Viva टेस्ट आरो बेनो केटेगरिया मोनथाम दंमोन ITI दंमोन 10 पासनि ITI प्लस 10 पासनि ग्रेड 4 प्लस 8 पासनि ग्रेड 4 तो बे मोनथामजों नोंथांमोननि डेट फैबाय Viva टेस्ट ग्रेड 3 फैथ'वाखै अके सो ग्रेड 3 नि स्किल टेस्टआ 25 नाम्बारनि जागोन जेराव 45 मिनिट्स मोनगोन बेनि सायाव नेक्स्ट अफिसियेल नोटिस फैबा मोनगोन दा अफिसियेल नोटिसआ बेयाव पाब्लिश जाथ'वाखै अब्लाबो सो आंनि आखायाव फैग्रोबाय सो नोंथांमोना बेखौ नायनो हासिगोन मा लिरमारदों दा बे जाबाय अफिसियेल नोटिफिकेशन बेनो जाबाय ADRE 2.0 आव जाय नोंथांमोना पास खालामदोंमोन एग्जामाव दा फाइनाली ADRE मा खालाम सानदों बेनो जाबाय Viva टेस्टखौ लानो थांगासिनो दङ स' बेखायनो अफिसियेल नोटिसआ थाबैनो रिलिज जासिगोन सेपाइनि वेबसाइटआव एन्ड एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन Viva टेस्टनि बेनो जाबाय 11 AM जानाय लोगो 9 जुननिफ्राय जागायसिगोन 9 जुननिफ्राय एडमिट मोनगोन एन्ड नोंथांमोननि Viva टेस्टआ 17 जुनाव जागायसिगोन 17 जुननिफ्राय जागायलांसिगोन आरो बेनो जाबाय 2 सेसन दङ मर्निं आरो लोगोसे आफ्टारनुन दङ फुंनि 9 बाजिनाय लोगो जागोन आरो बेलासिना 1 बाजिनाय लोगो नोंथांमोना Viva टेस्टआव हाबनो हागोन दा बेखायनो गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना अरिजिनेलखौ लांफाथारनांगोन प्लास एरेस्ट कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन बेखिनि खामानिखौ मावथारनांगोन नङाबा Viva टेस्टआव एन्ट्रि जानाय नङा दा मा डकुमेन्ट्सखौ लांनांगोन गासैबो लिस्ट दंखाजोबो मोनसेबो थालांनो मोननाय नङा जुदि मोनसे मिस जाबानो डाइरेक्ट रिजेक्ट जागोन एबा साख्रि मोननाय नङा दा बेनो जाबाय नोंथांमोननि देन बेनिफ्राय स' मा नांमारगौ जों दायो नायनोसै दा फार्स्टआवनो एडमिटआ बेखौ लांफाथारनांगोन Viva टेस्टनि एडमिट मोनगोन ना सेकेन्ड नाम्बार एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ एक्टिभा थाथारनांगोन थाबैनो खालामनालाय एक्टिभ जुदि गैयाबा रिजेक्ट जागोन अके देन जोबोर इम्पर्टेन्ट बेनो डकुमेन्ट्सआ आसाम स्टेटआव नांथारगोन एज परमिनि थाखाय मेट्रिकनि सार्टिफिकेट एबा एडमिट एबा बार्थ सार्टिफिकेट एनि वान एक्सेप्ट जागोन देन नाम्बार 4 नोंथांमोननि मार्कशिट नांगोन बेनिफ्राय सार्टिफिकेट नांगोन दा बेयाव ग्रेड 3 ग्रेड 4 गासैबो गोरोबगोन जास्ट माने एसेल' चेन्ज जागोन जेरै क्लास 8 पासनि ग्रेड 4 दंमोन ना बेखौ नांगोन सार्टिफिकेट बेनिफ्राय मार्कशिट नांगोन देन बेनिफ्राय 10 पासनि बा 10 पासनि HS बा HS नि प्लास जायनिखि ITI दङ स' ITI निखौ नोंथांमोना ट्रेड वाइसआव लांनांगोन स' बेखौ जों मिन्थिबाय देन नाम्बार 5 आव दङ एडिसनेल माबाफोर दङबा फरायनाय स' डिप्ल'मा दङबा बेखौ लांफा जाहाथे प्लास पइन्ट मोननो हायो देन नाम्बार 6 आव ST सार्टिफिकेटआ कास्टआ बेखौ नांथारगोन नोंनि अनलाइन जा एबा अफलाइन जा थ' एनि वान एक्सेप्ट जागोन आरो बे होनाय डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना गासैबो लांफाथारनांगोन देन बेनिफ्राय नाम्बार 7 देन नाम्बार 7 आव जायफ्रानोखि एक्स सार्भिसमेन दङ स' बिथांमोनाबो लांनांगोन ID हिसाबै देन नाम्बार 8 आव स' नोंथांमोननि ID लांनांगोन जेरै पेन कार्ड बा भटार कार्ड बा आधार कार्ड बा ड्राइभिं एनि वान मोनसे लांफाथारनांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना अरिजिनेलखौ लांनानै जेरेक्स कपि खालामना लां बेनिफ्राय जेब्ला इन्टारभिउ जायोना अब्ला पासपर्ट फट' नोंथांमोना गांनै साबमिट खालामनांगोन आरो बेयाव सेल्फ एटेस्टेड होथारनांगोन अके ग्रेड 3 आनो जा एबा ग्रेड 4 जा एन्ड बेनिफ्राय माबाफोर जुदि टेकनिकेल इसु जायोबा कल खालामनो हागोन अफिसियेल बेवहाय नाम्बार होनाय दङ ADRE नि बेयाव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना मदद लानो हागोन दा बेखिनि बेनो जाबाय ग्रेड 4 हिसाबै फैग्रोबाय 17 जुननिफ्राय जागायसिगोन दा टटेल भेकेन्सि 5000 दङ अब्ला 1:2 लाङोबा 10,000 स्टुडेन्ट्सखौ Viva टेस्ट लायोबा लं प्रसेस दङ देन अब्ला बेखौ नायबा जुलाइआव ग्रेड 3 आ जानाय चान्सआ दङ एन्ड बेनिफ्राय DME नि रिजाल्टआ फैनाय चान्सआ दंसै मानोना गासैबो रिजाल्ट फैजोब्बाय DME फैयाखै एन्ड आसाम पुलिसनि फाइनाल नोंथांमोननि माखासे लिस्टआ ओंखारथारसिगोन बारा गोबाव गैला जायनाखि Viva टेस्ट होना दोनदों दा नेक्स्टआव जि आपडेट फैयो Bodo Job Info अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना मोननो हागोन